बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे बर' बाजार दालाइ एबसु सिंनि बर' बाजार कमिउनिटि हलाव बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि बे नब्लाङाव जोङो बिजनी दख'रा एबसुनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि आरो गोजौसिन फरायसालिनि गोरायुं गाहाय फोरोंगिरि आरो लोगो फोरोंगिरिफोर सार मेडाममोनखौ लानानै फोरोंगिरि जथुम हाबाफारि लानाय जादों। बेवहाय आयदा होनाय जादों आथिखाल बर' बिजोंनि सायाव सावरायनाय, बर' बिजों सोलोंथाइनि सायाव सावरायनाय, बिनि जि जेंना जेंगोनाफोर आरो जोंनि गेजेराव फरायसाफोरनि गेजेराव नुजानाय जि जेंनाफोर बेफोरनि सायाव सावरायनाय जायो। गोबां गाहाय फोरोंगिरि गोरायुं बिथांमोनाबो गावसिनि जेंना बा जोंनि सोलोंथायाव नुजानाय जेंनाफोरनि सायाव फोरमायो आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। लोगोसे बिजनीनि DI सार अश्विनी कुमार बर' बिथाङा मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो। लोगोसे चिरां जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बेहाय आलासि महरै बाहागो लाफैयो। दा बे सावरायनायनि गेजेरजों जोंनि जि जेंनाफोर, फोरोंगिरिनि जेंनाफोर, बेखौ फोरोंगिरिफ्रा फोरमायना होयो। दिनैहाय जोंनाव दासिमबो दिनैनि AI जुगाव, दिनैनि डिजिटेल जुगावबो जोङो दिनै बर' बिजोंनि फरायसालिफोराव फरा बिजाब मोना। दासिमबो सेथि सोलोंथाइ बारलांबाय, दासिमबो जोंनाव फोरोंगिरिनि आंखाल दङ। दिनैहाय फरा बिजाबनि आंखाल दङ। फरा बिजाबा जोंनो हरनाय जायो टेक्सट बुक पाब्लिकेसननिफ्राय थांनाय बोसोरनि एनरलमेन्टखौ लानानै। थांनाय बोसोराव क्लास 6आव 50 जन स्टुडेन्टआ दङमोन, नाथाय 2025आव बेहाय 70 स्टुडेन्ट जाबाय, नाथाय बिजाबा 50 जननि फैबाय। 20 खान बिजाबानो खम जानानै थाबाय मोनसे क्लासाव। दा बेबायदि बै बारा जानाय फरायसाफोरनि बिजाब जे नांगौ, बेनि जेंनाफोरखौ दिनैहाय आसाम सरकारा सुस्रांनो थाखाय गोसो गैया। दिनैसिमबो फरा बिजाब मोनजोबाखसै, फरायसाफ्रा बिजाब गैयालाबानो फरायसालियाव फैनांबाय। दिनै बेबायदि थासारिया जोंनाव दङ। LP, ME, हाइ स्कुल लेभेलाव बे जेंनाया सोलिगासिनो दङ। गोबां जोङो डाटा हरबाय, दुलाराय बर' फरायसा आफादाबो सोलोंथाइ मन्थ्रिजों, सोलोंथाइ बिफानजों सावरायबाय। दिनैसिमबो बिनि जेंनायैनो थालांबाय। गोबां फरायसालियाव दिनैसिमबो सिंगेल टिचार जानानै दङ। बिजनीयाव गासै गं 15 गुदि फरायसालियाव सिंगेल टिचार जानानै दङ। दिनैसिमबो जों बेहाय फोरोंगिरि मोनासै। आसा खालामदों फैगोन जि एपइन्टमेन्टफोर जागोन, बेवहाय बिजनीयाव जाहाथे सिंगेल टिचारफोराव डाबल टिचार खालामो, बर' बिजोङा थांनानै थानांगौनि थाखाय। दिनै बेफोर जेंनाफ्रा जोंनि गेजेराव दङ। दा गुदि फरायसालियाव जोङो मोजां सोलोंथाइ मोननांगौबा, फाउन्डेसननिफ्रायनो जोङो जुदि गुन गोनां सोलोंथाइ होनानै लांनांगौबा, जोंनि फरायसालिफ्राव खमैनो 3 फोरोंगिरि हरनांगोन गंसे LP स्कुलाव, होनबासो बे फरायसालिया मोजाङै रान जागोन। दिनै गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ BLOनि बिबान होनानै दोनबाय। इलेक्सननि सिगां बा भटार तालिकाखौ बियो खालामनांगौ। लोगोसे दा आरो अरुनदय आसनिनि नडेल टिचार खालामनानै होबाय जोंनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ। दा स्कुलनि खामानि मावनो ना BLOनि खामानि मावनो ना अरुनदयनि नडेल टिचारनि खामानि मावनो, बेफोर जेंनाजों जोंनि फोरोंगिरिफ्रा भुगिनानै दङ। लोगोसे अनलाइन सिस्टेमा बिराद बांनायनिफ्राय बांनो हमदों। दिनै मोनसे डाटाखौ मोनसे डिपार्टमेन्टनो नांगौबा बेखौ मोनसे डाटाखौनो गासिबो गावसोरो लालायनो हायो। नाथाय नोङो MDMनियाबो बे डाटाखौनो बिहरगोन, गुबुन डिपार्टमेन्टआबो MISआबो बे डाटाखौनो बिहरगोन। माने बेबायदि डाटाखौ गावबा आलादा आलादा बिहरनायखौ जोङो नुबाय थादों। दा बेवहाय जोंनि गाहाय फोरोंगिरिफ्रा फोरोंनायनिफ्राय गोजानाव थानानै बे अफिसियेल मावनांगौआवनो जोंनि गाहाय फोरोंगिरिफ्रा बेस्थ' जानो गोनां जादों। बेखायनो बेफोरनिफ्राय रेहाय होनानै जोंनि स्कुलाव मोजां क्लास खालामनो हानांगौनि थाखाय जाहाथे बैफोर सरकारि गुबुन डिपार्टमेन्टनि जि खामानिफोर, BLOनि, अरुनदयनि, बेफोरनिफ्राय रेहाय खालामनानै होनांगौ। दिनैनि मेलनि गेजेरजों फोरोंगिरिफोरनि खावलायनाय आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिफानखौ खावलायबाय, खुंथायखौ खावलायबाय, जर'खायै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिखौ खावलायबाय, BLO बिबान आरो अरुनदय बिबाननिफ्राय रेहाय खालामना होनांगौ फोरोंगिरिफोरखौ, आरो जोंनि गुदि फरायसालिफ्राव फोरोंगिरि थाबैनो थिसननांगौ। दा बेफोर जेंना जोंनि दिनैहाय फरायसाफोरनि थासारिखौ जोङो लानानै सावरायबाय। दिनै गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौबा फरायसायाबो गोसो गोनां जानांगोन। दिनै जोंनि फरायसाफ्रा कचिंआव फैनो गोसो जाया, मोजां गोसो होनानै सोलोङा, खालि मबाइलजों बेस्थ' थानाय, रंजा बाजाजों बेस्थ' थानाय, बेबायदि थासारिखौ जोङो नुनो मोनदों। दिनैहाय जोङो बिजनी दख'रा एबसुआ कचिं होबाय 12टा हाइ स्कुल सेन्टाराव। मोनफ्रोमबो कचिं सेन्टाराव 40% बारा फरायसाफ्रा फैयाखिसै। जोंनि गार्जेनफ्राबो थिनहराखिसै नामा जों बुजिना मोनाखै, नाथाय फरायसाफ्रा जेरावबो खम जाबाय। कचिं लानो बायो। रल नाम्बार 1, 2, 3, 4खौ जोङो
मोजां आसा खालामो बिसोरनो बे फरायसालि साबसिन फरायसा मोजां फरायसा बेयो जागोन। नाथाय बै फरायसाफ्रानो कचिंआव फैया। होमबा जोंनि थासारिफ्रा जोंनि ट्रेन्डआ माबायदि थांबाय थादों फरायसाफोरनि मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव कचिंआव फरायसाफोरनि एटेन्डेन्सआ जोबोद खम जादों देग्लाय बोसोराव गुबुन बोसोरनि रुजुनायाव आरो। दा बेखायनो जोंनि फोरोंगिरि जोङो समाजनि आफादफोर लोगोसे दिथागिरिफोर बेनि फारसे सिरियासलि साननांगौनि सम जाबाय होननानै जों सानो। दिनैहाय सोलोंथाइ डिपार्टमेन्टआ अनलाइन प्रेक्टिकेल मार्क हरनांगौनि मोनसे नेम खालामना होबाय। बेखौ लानानै फरायसाफ्रा खाबु लाबाय जे 9आवनो मबाइल लानांगौ होननानै। नाथाय बिफानि मबाइलजों माने अनलाइन प्रेक्टिकेलखौ हरबाबो जायोमोन। बेखौ दिनै गाव मबाइल लाथारनानैसो हरनांगौ बायदि खालामनानै 9निफ्रायनो गासिबो फरायसाफोरनाव मबाइल दंजोबो दिनै। होमबा मबाइलसो नायगोन ना लेखा फरायगोन? दा जोंनि फरायसाफ्रा बेबायदिनो जादों। लेखानि स्क्रिननिसाय मबाइलनि स्क्रिनखौ बावसिन सम नायग्रा जोंनि फरायसाफ्रा जाबाय आरो। दा बेखायनो जोङो बे ट्रेन्डखौ जोङो मोजां खालामनो थाखाय समाजनि गासिबो थाखोनि सुबुङा बिबान लानांगोन आरो जर'खायै जिहेथु फोरोंगिरिफोरखौ फोरोंगिरि हिसाबै मानियो फरायसाफ्रा जोङो बेबायदि आखल सोलोंनाय बे बिबानखौ जोङो लानांगोन।